बे दुखुनि समाव दिनै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि रुंसारि बुदावला दैमारिनि दुखुथिया न'खराव जों दानसे सम बे न'खरनि दुखुथिया फोलेरजों दुखुनि बाहागो लाफैनो थाखाय दसे सम नुजाफैदों। बे समाव गमामायै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै जोङो जोबोद दुखु फोरमायदों। गमामायै जोंनि गेजेराव सासे गोख्रों बाथौ धोरोम आरो बर' समाजनि दैदेनगिरिखौ जों खोमा लानो गोनां जाबाय। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो सुफुंखौ हायै खहा होननानै जोङो बुंनांगोन। आदा बुदावलानि जोनोमनि जि थांखि, बे थांखियानो बाथौ धोरोमखौ दुलाराय बुहुमाव गोसारहोनाय, फोसावनाय, फोगोमनाय आरो बेखौ गोजोरै हमथाना लाखिनाय। ओंखायनो जानांगौ बियो जिउआव माखासे खाबु मोनदोंमोनब्लाबो गासै खाबुफोरखौ आनज्रायनानै बे धोरोमनि खामानियाव जोबोद नांथाब नाजायै खामानि मावबोदोंमोन। मेंनाय गैयाजासे खामानि मावबोदोंमोन। दायो जोङो जिल्ला लाइमोन आफादनि जानानै आं बेखौनो बुंनो लुबैयो, जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरा बिथांनि जा आज्रा मावनो थालांनाय खामानिफोरखौ मावनो थाखाय आवगायबोनांगोन, बानस'नांगोन। अब्लानियासो बिथांनि जि आज्रा थालांनाय थांखि, जि मावनो लानाय खामानिफोर, बेखौ जोङो मावफुंनो हागोन। अब्लानिया बिथांनि जिउआ सोरगोआव गोजोनहै जायगा मोनगोन, बेखौ जोङो फोथायो एबा आसा खालामो। दा बे समाव जोङो बिथां दुखुथिया न'खराव गांसे दुखुनि लाइजामजों लोगोसे जोंनि जिल्ला लाइमोन आफादनि 27थि जा सावराय जथुम्मायाव जोङो दान खांनाय फिसा थफ्ला रांनि फिसा थफ्ला जोङो बे दुखुथिया न'खरनो होफैदों। गमामायै जोंनि थाखाय बेयो जेबो नङा, थेवब्लाबो जोङो गोसो गोरबोजों जोंनि दुखुनि बाहागोखौ जों लाफैबाय। जोङो मिजिंथियो आफा इसोर बोराइ बाथौनि अननाय आरो बोर सारस्रिनायाव बे दुखुथिया न'खरनि फोलेरा अरायसम आलो गोजोनै जिउ दैदेनलांनो हाथों। रुंसारि बुदावला दैमारिनि सिया जिउमाजों गोरोबहैनायाव आफा इसोर बोराइ बाथौआ मदद खालामथों। बिनिनो जोङो साफ्रोमबो जों आरज खालामलांबाय थागोन। बे समाव आरो आं दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि खाथियाव बेखौनो आं आरज खालामदों जे जोङो गमामायै बुदावला दैमारिनि जि मावनो आद्रा थालांनाय खामानिखौ जोङो मावफुंनो, बानस'नानै मावनो थाखाय दुलाराय बाथौ सिबियारि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आवगायबोनांगोन। नङाब्ला जोङो जोंनि धोरोमखौ जों हमथानो हानाय नङागोन। बिनि जि मिजिं, बिनि जि सिमां, बेखौ जों मावफुंनो थाखाय अराय जों साग्रिद जानांगोन।